खुलुमबाय सोनाफोरानो जबानब्लग नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सय माजे भगवान महर लानो सोनाबा दा मुगाय इनफाय ब्लगखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबा सोरबा नायबा बिमामोना एसे मिनिनो ओंखारखासिगोन जाहैदों आं सानबाय आरोना एकदम जुलिनि समावल' बेबायदि सिनखाव फेरदों आङो मतलब बैराथि आब'मोना सिनखावना होदों नालाय सिन्दुर फोननांसिगौ नालाय ब्लानो ओमफ्राय दिनैसो आरोना मतलब आंखौ सिनखावबाथाय थैखादों नालाय खावब्लिब्लि इखौ बादो सोनाफोर आंनो खानफ्रांनानै मिनिनो ओंखारदों आरोनाथ' बिदिनो हाजिर जागोन आङो ब्लग्सआव होननानैहाय अपमानहाय सोनाफोर थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै बसन्थामोनजों मा शेयार खालामलांनो हायो अननानै ओमफ्राय सोरबाफोर गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय बेल आइकनखौबो बाजायनानै गालांबानो जाबाय सिदा सिदि ओंखामबो जानबाय दालिबो जानबाय आरोना दुखा लोखार माथो सिन्था बेफोरखौ मावाबालाय ओमफ्राय आं लाब्राबो संगोन दालिखौ आं जाया माने फुलकबिखौ आं खावसेल' होगोन ओमफ्राय नै फान्थाव फिसाजोआ एक्ला एक्लि खालामनानैनो आंना गोथाङावनो मोनखाबाय होनना बुंनांसिगोन ओमफ्राय लोगोसे होगोन आङो टमेट' आरोना नै जारौ मारौ टमेट' दङ मतलब खादायाव एसे मैगं दङआनो आंना नैबे मैयानि लाइ गांनैयाबो दं बिलाइ बिलि गारनो अननानै नै सेस आंहासो खादासे जालायलांबाय आरोना लेथेब लेथेब फाजा माबा लाब्रा मोजां गोथाव संजानोसै आंहा खनसेनो बोथिनै जालायबाय नै बिदिनो आंना माने बेखौ दोनथ'नोसै बासिया दोनबाथाय मोजां मोनजाया उफाय गैया बेखौ जाजोबबाथाय खादायानो गोलैसिगोन आरोना बा दालिया जाबायानो नै जाबाय ओमफ्राय ओरैहाय नै मिनिनानै फैगोन साराया ओरैनो गोसोमनि सायाव गोसोम दहाय फुङाव फिसालानो टिफिनाव ओंखाम एवनानै हरनाया नङा सना दुंद्रायनानै गोजा जाजोब्बाय नै सारायानो गोदान खगा लाबोनानै फुख'नांसिगोन मा होनदों माव आदानि पार्सेल फैदों दिनै थां लोखिथां दोनहैबावासोनो आदानिखौ मानोथो बेयाव दोननांगौ जाखो जारलाहाय फिसालानि पार्सेल फैदों नै गोदान मोननांगौ दिन फैदों नै मालाय मोननै फैदों 990 थाखा उफाय गैया नों बबाव लांनो मा गोसोखाङो मा खालामो ओमफ्राय बबाव लांनो नागिरदों लायसोना दुगैखांबायना जोंहा साफानो बिमा फिसा हाग'थारबाय बबाव लांगोन नों ओइ देखो गाइसमोन ओइ देखो गोबाव लांगोन ओइ देखो आं हालाहाय एयाव दे दा खानस्रि गदोंमोन बैयाव नों बेखौ दांनो थांदों थां खानस्रि गदों आं गिनानै दांनो हाला बिदि होननानै माबा मोनसे बुङाबानो जाया ओइ नै गदों ओइ गबावनोसै आं थैबायसो आं सेस डास्टबिनाबो बजाय मेथाइ पेकेट माबा हाफ्ला दा सावस्रांसैलाय गाखोनाङा मा आं मुगैयो ओंखाम जादो नै दालि ओंखाम मोनखाबाय बिलाइ बिनिसोमोन नालाय सनाफोर आरो फान्थावाथ' नै एवबानो ग्लेब जायो नालाय ग्लेब जालायबाय बेखौ संहोलां ओरै फिसाजोनो ओंखाम दौहोलां खालामसै आं मा होनदों नोंनि ओंखामखौ मा नायनाङा गावनि ओंखामखौ नायनाङानो मा जाखोसै बेलाय बेदि मा नियम जादों सामस गंथाम गंब्रै लानाय नोंखौ फैसे मोनो आं बा मागो जोबनानै फागुन फैसिगोनखाय गाना फुजों फुट फैगारबाय आरोना बबाव फागुन बबाव माग बबाव माहाय सोनाफोर रसना र' नों दादां आं जाहोगोन ओरै एरबा ओरै थायो होननायसो जाहांबाय एसे दै नांबावगौ नै दैयाबो थोनो रोङा जाबाय दे लोखि दे आं हरबावगोन र' आं ओंख्रि नायनो र'हाय सना र' ओमफ्राय ओरै आङो ओंख्रियाबो दै होबाय थिगैनो गोदौगासिनो दङ एफा बुरजा आयै गोलैबावाखैसो सना दैया दा बजाय जानानै सुइटाराव सियागौ मानि बेखौ गानबाय थागोन आरो माबा बिबाय थागोन आरो थै जानो अग्लि मा खुगायाव हाथायजों जानांगौ दे फोथा फोननांगौ र' खोमा खिबायल' नांगौ दुगैनानै खावरलाबनानै फोथा फोननो मोनाखै खोमा खिलनो मोनाखै ना सोना दे बिदिनो अग्लिनानै जा दे जाजोबथारगोन दे बिदि देरनांगौ ना खानाया गोलाव जानांगौ ना मा खानाया गोलाव जानांगौ होनबाथाय जि मोजां जाथारसिगोन आरो बियो गोदि दंबावो रसना दे र' लोखि र' नै ओंख्रियाबो मोनहां जाबाय मोनबायानोहाय र' लोखि र' दुन्दिया एसे रानस्रोस्रो दङ बेखौ होनांगौ आहा
जाबाय ओमफ्राय लगे बिमायाबो लाबायबो आयै ओंखाम मोजाङैसो दंहाय नै गारजाया गुदुंजों लगायनानै जानोसै आरोना ओइ जिबुरा ओंखाम लाफ्रांबायहाय मालाबा अभार जागारगारो जानो हायो होननानै लानानैहाय ओंख्रियाबो जानोसै दा ग्लाब ग्लाबनो ये भगवान बेखौल' जागोनहाय सनाफोर आं माबाखौबो दालिखौबो जालायला आरोना बेजोंनो स्लुब जानोसै आं सामब्राम दौसा हानानै लाखाबाय लोंगासे गाइखेराबो जाजोबासो गथ'नो जादा गोदि थाबाय आरोना गथ'फोरनि जानाय गेले बयथिं बिब'मोनजों साप्लाय हरबाय आरोना आङो नों ओंखाम जादो दे आंहा बयबो थांसै होननानै थांबाय थुमनानै लानोसै गिसियाव होननानै खारबोफिनगोन नारा नाथार आरोना ओंखाम जाखांस्लाब मोनै सनाफोर कम्बल लामदोंमोन नालाय थिखांनानै सिदा सिदनै बेखौसो आं दांफिनबावबाय आरोना उफाय गैया मा खालामनो बुस्थुखौ नोङो देबाय माबाय दा नोङो बिदि खालामखानानै बोरै गानो जेबो गन्द जायाखै बिराद मोजां आरोना आं खेरखाजों खोबखादों स्रों थान्दा दिन नालाय गाज्रि जानानै अरथाबलायनानै थाबाय एसे दै गुदुं होफिननानै नाफिननोसै आङो बानायखाथारनोसै आरोना एकदम सानसु सांख्रां दिनैबो ओंखाम जाखांनानै नोङो 1ता बारखाबायानो आङो मोदलोब दिनैबो जाबावगोन सिथाव आरोना फटाफट खालामनानै लानोसै आङो फिसाजो आजा आरो बिब'जों दसे थांथ'लायबाय नै थांबायसो होनदों टेने नै दहायनो दुखांनानै अके देखाया हेबफैदों दहायसो दुखांनानै गाननाय ड्रेसा मालाबानो दै खुरैसो लानानै सिखांजोब्बाय आरो सोलायबावबाय देखायखायाबो आं नोंखौ देखायखायाबो दिनै हारसिं सिरि नानसै आं बबावबाथो ज' मोनबाय थानोना लोगोखौ बारा ज'आबो मोजां नङाहाय नोजोर गोलैयो ओंखायनो गोबावजों खनसेसो ज' आरोना बाखि एफाबां ज'बो नङा जोङो बारा गैखाया हारसिं सिरि बानायनोसै आं दे सना दे नाजुबाय आयै बाबा गैया सना थाव बे इंगिनिनिल' दङ नै नैबेयावबो एसे दंमोन जोबजोब्बाय टुल्लु बेफोर बुस्थुआबो थावनि बाहादुरिसो नोंखौलाय मा नायनो देखायनाङा होननाया दाना नायसै जालायबाय जारलाहाय नै गावासो एक्ला हरजोब्बाय थोद ओमफ्राय सनाफोर मिनिनानै थैगोन आरोना दहाय आङो फिसालानि पार्सेल मोननै सफैदों होननाया मोनसे आंनिसोलायबावब्रा ओमफ्राय दा फिसालाया खेवफैनानैसो आङो मोनसे आंनिसोमोन होननानै माने दाम खमनि अर्डार हरनाय नालाय बावनानै थादों आङो दिनै आखाइ मेमब्रां मेमब्रिनो नोंनिसोथ' मोनसे मामि होननाय लोगो आं नायनो फैबाय आरोना नै एवहांहाङैनो आंनिसो रसनाफोर उनाव गानबा स्राय लानोसैलै आङो नै बिमा बुरि नालाय नै बिखायाव सेन गोनां आरोना नै मैलेले खालार एकदम माने फिसालानो मोननै मोनथाम फैनो लागा दङ नालाय बेनिनो मोननै मोनथाम अर्डार हरनाय जाखादों मोनथामना मोनब्रैयानो खोमा ओंखायनो बिनिखौसो फैबाय सानदों आं मोजाङै नायाखै आरोना टाइमाबो सर्टमोन नालाय आंनिसो एवनाय खामानिया जोब्बाय नाथाय सनाफोर नायदो नै प्रभु जगन्नाथ मा खालामनो मैया लोगो थानायखाय थेवबाबो एथबां बिदिद्राय जायाखैमोन दिनै नायदो आंनि हालोदखौ आरो जिबनाव आं जाथारला होननायसो आंनिया समाय लानांनायसो आरोना नायदो भगबान माबा फैदों ओंखाम खुनसै आं बिदानो ओंखाम खुननानैसो साफा खालामनोसै आं मा खालामनाय जाखो बियो मा जाखो बियो मा जाखो बियो बेखौ मा खालामबावगोन आङो लेथेर फेथेरखौ माब्रै फोसाबबावगोन आङो दा खालामबावगोन इदि खालामबावगोन खामला खामनाङा दे मा आयो बे आंनि सोलायबाव दे ला दे नों जाजुनबायहाय बिदिनो थुम लागोन बे ओमफ्राय दा सिदि बिदाखौ टिउसनाव दोननानैसो ब्लग सुरु आरोना रेस्ट लाबाय लोथो फोथो मेंबायमोन साथामबो दोखो उन्दुनानै टिउसन टाइम थानायजों ग्रोब ग्राब ओमफ्राय सनाफोर नैबे न'आवनो आरोना मैया सिखाव हाबदोंनो आरोखि हराव हुलुस थुलुस बिदिनो खयथासो जाखोमोनथाय रावबो उन्दुवाखैमोन जाय खावजादों बिसोरो बाजाराव थांदोंमोन जाहैदों ओमफ्राय बाजारनिफ्राय फैफिननायाव एसे एनै खुख्लुं खाख्लां खोनाबावदोंसो जाहैदों हुलुस थुलुस आरोना खारबाय मोनाखिसै नैबेनोमोन आरोना जोंहा खाथियानो जाहैबाय दखाननि खाथि दखानाव फैदों ओमफ्राय जोंहा वाल बारनांगौबाबो वालाबो गाहायखा आरोना नै आंबो बारनो हालायलायगोनसो सासे उन्दै गथ'आ बारनो हागोन खिन्थु दरजाजोंसो लांखो ना औवाजोंसो बारनानै लांखो माबानि बिलिफां समनि जाहैबाय नालाय हमनो हालानि आसान फाइपमोन आरोना ओमफ्राय सिगां समाव बरै आंबो सोंखांबाय मोनदां आरोना बेहाय रुम भाराखौहाय बाट खालि गैयामोन बे समावहाय नैबे सारियालि नैबे खनानियानो आरोना थाफैनायानो बारा गोबाव जायाखैमोन जाहैदों
खावजाबायसो आरोना नैबे सिखौ हाबदों आरो दादि मैया बेयाव सिखौ हाबमारदों फैसा लांदों खोमा ना बुरजा जारलाहाय फैसाल' ना माबा माबि जाखो खालि फैसा जाबाय दे समस्या आरोना सनाफोर मा होननानै बुंबावनो ना मिथिखानायसो लांखो ना मिथिखायैसो लांखो फैसा दङ होननानै मिथिखानायसो लांखो ओंखायनो आंथ' मोनसे खोथासो बुंगोन आरोना नोंनाव आखाइफ्राव फैसाफोर दङबा बा नों अबेबा हैनो बा माबाफोर लायनो दोनदोंबा जमा बुरजा फैसा दोनदोंबा खिथानो नाङा रावनोबो आंनि लोगोबा आंबो दा खिथादों आंबो आंनि लोगोनि खिथाया बेबायदिसो जुग आरोना थ' नों सोरबा गावनि खाथि सोमोन्दोनि मानसिनोसो खिथागोन ना आंहा बिदि गाबोन समफोर हैनोसै मानसै फैसाखौ जमा जाबाय बेफोरबायदि खोथा रायलायबानोथ' मोनथिबाय नोङो जाय सिखावथाबि मानसि बिनिफ्रायबो एसे खोनालांबाथ' मोनथिलांबाय ओंखायनो माखासे खोथाफोरा सिक्रेटलि थानायानो मोजां थ' मानसिफ्रा जाबासो सानो ओरैनो सानस'नो हाया जायो नङा होमबा थ' बेनाबो बिदि जादों बायदि मोनदों आरोना आसपासनि मानसिया बयबो रायलायदों आं दानिबो सासे बिमाजों रायलायबाय बिदिनो आब' बयजोंबो रायलायनायाव बेखिनि सानस'नो हादों आरोना मोनथिखानायसो जागोनहाय बे सिखावा मोनथिखानायसो जागोनहाय होनदों आरोना ओमफ्राय आरो दा माथो बुंबावनो बेस्रा 5 लाखनि बारा होननाय खोनादों आङो खोनानायसो गावसोरजोंबो बिदि रायलायनो मोनाखै ओमफ्राय मा होनो खिन्थु 5 लाख होननाय खोनादों आरोना ओमफ्राय मा होनो आरो बेखौनो ओमफ्राय आं फुङाव बिफाजों रायलायनायाव बुंहरबाय मा होनो सिखाव हाबदों नोंहाय बिफा जोंनि बै दखान खाथियावहाय होनना बुंबाय न'खौथ' मिथिखायो नालाय होनना बुंबाय आरोखि मा लांखोनो होननानै सोंबाय फैसा लांदोंनो बेसेबां लांखो होननायाव 5 लाखनि बारा लांदोंनो होननाय लोगो लोगो 5 लाख फैसा आजिखालि सोर न'आव दोनबावो जालायो बेहा एखमबा समाव दोननांगौबो जायो नङा होमबा सनाफोर आयै नोङो अबेबा हाफोर बायोबा अबेबा माबाफोर खामानियाव हैनांगौबा मथान फैसा हैनांगौबा नों दिनै एसे गाबोन एसे बख'यैसो नोङो फैसाखौ जमा खालामना हैनो हायो बे प्रब्लेमखौ आंबो मोनखांबाय आरोना हा बायनाय समाव गावबो गैया होननानै गैयामोन अब्ला आयै खमसे खम आङो 2 लाखसो फैसा बेगाव लानानै क'क्राझार टु बिजनि टु क'क्राझार थांलाय फैलाय खालामनांदों आरोना बाबा बेमार जाबाय ओमफ्राय आंहाबो जोंहानि खामानि मावनो लाहांनाय बेखौबो रुमावबो गालांनो गिनाय आरो लाफानानै बेरायनोबो गिनाय ओरैबादि प्रब्लेम जादों बेगाव दुमब्रां फैसा लानानै ओंखायनो बिथांखौ बुंदों आंबोथ' बै समाव बिदिनो जादोंमोन खिजानि बिसोरबो अबेबा हैनो थाखाय जमा खालामदोंमोनथ' नोंमारगौनो खोनानाय बायदिबा मा जाखो गाबोन ना दिनै अबेबा हैनो लागामोननो बेस्रा ओमफ्राय गैला आरोना फैसाया नायदो मेहनतनि खामाय बिदि खावजानानै माबायदि मोनखो दा माखौ मा होनबावनो थ' जादों आरो घटनाया ओंखायनो जों साबधान थानाया मोजां हानायमानि आरोना साबधान थासेयावबोथ' एक्सिडेन्टआ जायो थेवबाबो हानायमानि साबधान आरोना सनाफोर आंहा बेखौ साननानै थाबाय आरोना थ' दा बायदियाव सनाफोर आंनावथ' सिखाव फैनांगौबा अननानैनो बेगखौ अननानैनो 50 थाखासो सोना होलांगोन बायदि मोनदों आरोना आङो खालि नैबे सनाफोर ब्लगखौ दा दोनथ'नोसै बिदि जानो नाङामोन गोसोखौ खोनानानै बयबो गाज्रि मोनदों गोबावथार जाबायमोन सिखाव होननाय खोनायैया बावस्रोमनानै दङमोन थ' मैया फटकरिया खोनानानै गोसोखौ गाज्रि मोनबाय गिस्रोमनायबो मोनबाय सेरावनो जाथारनायखौ सोर गिया जानो नङा होमबा सनाफोर थ' जेखियानो जादोला माथो होनबावनो आरोना जानानै थांबाय थ' दा ब्लगखौ दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ' थेंक इउ स' माच गरम फुरजोब्बाय आं न' सिङाव आरोना